जोङो बेयाव Bbca युथ कमिटिनिफ्राय मोनसे गिदिर जोंहा बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जायो युथ केम्प अर्थात लाइमोनफोरनि लोगो लालायनाय हाबाफारि जोङो बे हाबाफारिखौ नैबे जानुवारि दाननिनो फैगौ 6, 7, 8 बे समाव जोङो बानायनो एबा खालामनो आखायाव लादों दा बेयो फ्राय जाजोब्बायानो जोङो दिनै युथ कमिटिनि जानानै खावलायगोन जाहाथे बेयाव बाहागो लाफैलायो जोंनि लाइमोनफ्रा बिनिफ्राय बे जायगाया नैबे आइपुवालि पिकनिक स्पट जे दङ जोंहा बेनि साखाथियावनो जास्ट 300-400 मिटार सानजाहा मोनसे बेयाव दुम्ब्रुथला होननाय मोनसे फिल्ड दङ बे फिल्डआव जोङो बेखौ खालामदों बिनिफ्राय मोनसे मिथिहोनो गोनाङा बेनो दा नैबे जोङो पिकनिक स्पटनि जे कमिटि जोङो बिथांमोनजों रायलायदों बिथांमोना जोंखौ बहुद गोबां बिथिङै मदद होबाय बे लेखायैनो जोंनि कमिटिनि खावलायनाय बायदि बे हाबाफारिखौ जाफुंनो थाखाय बिथांमोनाबो फैगौ 6, 7, 8 बे 7, 8 जानुवारियाव बिथांमोनाबो स्पटखौ बन्द लाखिनो आखायाव लादों जोङो बेखौ मिथिहोनाय जाबाय जाहाथे बिथांमोननि स्पटआव बेरायफैयोब्लाबो जाहाथे जानाय लोंनाय दामनाय देनायखौ खालामनो मोननाय नङा होननानै बिथांमोना बुंदों जाहाथे बेखौ खालामो जोंनिफ्रायबो बे लाहार फाहारखौ खालामनाय जादों आरो बबे जायगानिफ्राय बबे एरियानिफ्राय बे प्रग्राम नुजाफैगोन ओरैनो सानजाथिङै नायोब्ला जोंहा जुनाय दङ जुनाय गफुर बेबायदिनो दिखियाजुलि बिनिफ्राय लानानै सोनाबहा वेस्ट बेंगलसिम बिनि गोबां लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन सानबेसेनि प्रग्राम जागोन बेयाव ओरैनो गेदारिङा जोंहा जमा जानाया फैगौ 6 थारिख बेलासियाव जमा जागोन 6, 7, 8 अर्थात सानथामनि हाबाफारि बेयाव जागोन माबायदि प्रग्राम जालांगोन बेयाव ओरैनो जोंहा माखासे लिंहरजानाय आलासिफोर दङ बिथांमोननि गेजेरजों जोङो बेबादिनो इसोरनि बाथ्राखौ रायलायगोन माब्रै जोङो मोजांथारै इसोरनि बाथ्राखौ बे लाइमोनफोरनो होनो हायो जोङो बिनि बागै सावरायगोन बेजों लोगोसेनो बेयाव माखासे मेथाइ बादिलायनाय माखासे बेबादिनो मोसानाय हाबाफारिफोरबो थागोन आरो मा टपिकखौ लानानै बेहाय गाहाय सावरायगोन टपिक आयदाखौ खोथिया दानहरदो आं बावलायलांदों थारमाने जोङो बेयाव मोनसे बिसेस आयदा लादों जे लाइमोनफोरनि थाखाय बिसा आंनि दिन्थिनाय लामाखौ हान्थिनानै थाबायदो होननाय मोनसे आयदाखौ लानानै जोङो बिसेस सावरायनायखौ खालामदों आरो नोंथांमोना बेखौ गिबि खेबनि थाखाय खालामदोंना सिगाङाव आगोलाव खालामखांबाय बेखौ देग्लायसो गिबि नङा फ्राय जोङो बेखौ खालामै देग्लाय 66 बार जाबाय देग्लायजों 66 बार जाबाय आरो बेयो 66 ओनसोलनि आरो फोथायगिरिफोरखौ बाहागो लानो थाखाय मा खालामगोन बेयो जोंनि थाखाय मोनसे गिदिरथार प्रग्राम हिसाबै जोङो जोंनि लाइमोनफोरखौल' नङा नैबे जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय साफ्रोमबो बिमा बिफाफोरजों लोगोसे बेबादिनो बोराय बेन्थ' उन्दै गथ'फोरखौबो जोङो खावलायो जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै गिदिर इसोरनि बोरखौ जाहाथे नाजावो क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला बबे लामाजों फैनांगोन ओरै लामा डिरेक्सना जाबाय जुदि क'क्राझारथिंनिफ्राय फैयोब्ला जोङो बेबादिनो खासिक'ट्रा जानानै डाइरेक्ट बेंटल आरो थुक्राझार हाबनानै बेबादिनो जे आइपुवालि पिकनिक स्पट दङ बेजों फैनो हायो आरो बेनिफ्राय जुदि बङाइगावनिफ्राय फैयोब्ला साहाथिङै जायखिजाया हाग्रामा ब्रिज जानानै आमगुरि जानानै आमगुरिनि सिद्दा सोनाबजों बर' फोथार जानानै फैनो हायो आरो जोंनि जानो गोनां सेन्ट्रेल युथ कमिटि बेखौहाय जोङो फैबाय थानाय 6 थारिखनिफ्राय लानानै 6 थारिख मोनाबिलिनिफ्राय लानानै 8 थारिख मोनाबिलिसिम जोङो बेखौ खालामगोन दा आङो बे सभानि रिसेपसन कमिटिनि चेयारमेन जानानैहाय आङो खावलायनो सानदों जाहैबाय जोंनि गासै लाइमोनफोरखौहाय जायफ्रा ख्रिस्ट' फोथायारिफोर आं बिथांमोनखौहाय खावलायनो गोसो जादों जाहाथे बेयाव फैनानैहाय इसोरनि बाथ्राखौ माबायो आरो खोनासङो आरो लोगोसे जोङो आथिखालावहाय दानि जोहोलाव सिख्लाफोरखौ जि मरेलिटि बेवहाय जोङो एसे गाज्रिथिंहाय थांनायखौ नुदों बेखायनो जोङो बेखौहाय माबोरै जोङो मोजाङैहाय जोङो मोजां मरेलखौहाय खालामनो हागोन नैबेखौ थुलुंगा होनोहाय जोङो बेखौहाय सेमिनारबो होगोन दा बेनिखायनो आं खावलायनाय जाबाय जेसेबां मानि बाहागो लानो गोनांफोर फैनानैहाय बाहागो लाफैनो थाखाय आरो ओमफ्राय आङो खावलायदों आं रिसेपसननि कमिटि जानानैहाय जोंनि जेसेबां मावग्राफोर
आरो मदद खालामग्राफोर आरो खाथि खालायाव थानाय मानसिफोरखौहाय खावलायदों जाहाथे बेयाव फैनानैहाय जोंखौहाय कपारेसन खालामो बाहागो लायो आरो जोंखौहाय अरायनि थाखायहाय मदद खालामो आङो बिथांमोनखौहायबो हामलायदों। बेवहाय गाहाय आलासि हिसाबै सोर नुजाफैयो? जोंनि गाहाय आलासिया जाहैबाय उदालगुरिनि बे जिस्केल बिथाङा बेवहाय नुजाफैगोन आरो बिनो इसोरनि बाथ्रा होगोन आरो जोंनि आरोबाव सासे लकेल सासे जोंजों सायख'जानाय दङ बेयो निहिमिया बे बिथाङा जोंजोंहाय एस प्रमटर बियो बिथाङाबो जोंजोंहाय फैनानैहाय इसोरनि बाथ्राखौहाय बुंगोन।